लोगोफोर दिनै आङो मिनिनाय आरो मिनिहोनायनि बागै फंनैसो बुंगोन। मिनिहोनाया जिउआव गोनांथार आरो मिनिनायाबो गोनांथार। जों मिथिगौ बुहुमनि बयबो मानसियानो जोबोद मिनिनो लुबैयो, नाथाय खायसे खायसे मानसिया मिनिनो लुबैयोब्लाबो बियो मिनिनो हाया, दुखुआव गोग्लैनानै थायो, बायदिसिना साननानै दुखुआव गोग्लैसोमनानै थायो आरो बेबायदिनो बिथांमोनहा मिनिनो नाजाब्लाबो खालि मिनिखेरनोल' बा मिनिस्लुनोल' हायो। जोंहा गोसायै मिनिनाय बा गोसो होनानै मिनिनाया जोंनियाव थानांगोन। मानोना मिनिनाया जिउआव गोनांथार। मिनिनायनि गेजेरजों जोंनि देहाया मोजाङै थायो, स्ट्रङै थायो। बिनिफ्राय मिनिनायनि गेजेरजों जोंनि दुखु दाहायाबो खारो। बिनिफ्राय बायदिसिना गाज्रि सानखोमानाय, गाज्रि लुबैखोमानाय, मोनथारि बुस्थुखौ मोननो हास्थायनानै दिनै बायदिसिना रोखोमै दुखु जानानै थानाय, नार्भास जानानै थानाय, बेफोरबायदि माखासे बियादफोरा मिनिनायनि गेजेरजों स्रां खारो होननानै जोंनि माखासे मिनिनायनि बागै संबिजिरगिरि बा बिजिरगिरि मानसिफ्रा दिनै बेखौ बुंदों। ओंखायनो मिनिनाया गोनांथार। दिनै बे मिनिनायखौ गोनांथार साननानैनो दिनै जोङो फिल्मफोराव हलिउड फिल्म, बलिउड फिल्म, माखासे बेबायदिनो असमिया फिल्म आरो बर' फिल्मफोराव जोङो मिनिहोनायखौ नुनो मोनो। जों मिथिगौ दिनै मुलुगावनो बयनिख्रुइबो मुंदांखासिन कमेडियान बा मिनिहोग्रा बा फेस्ला होननानै दिनै मिथिजायो चार्ली चैपलिनआ। बे चार्ली चैपलिनआ दिनै बयखौबो मिनिहोनो हायो। बिथाङा थांनानै गैलिया, बिथाङा रुंसारि जाबाय, थेवब्लाबो दिनै बिथांनि माखासे एक्टिं, फाव खालामनाय, बेफोर दिनै मानसिखौ खोब मिनिहोनो हायो। बेनिफ्राय जोङो मोनो मिस्टार बिन। बे मिस्टार बिनाबो दिनै मानसिफोरखौ खोब मिनिहोनो हायो। जायनो बिथांनि सावथुनखौ नायो, जायनो बिथांनि भिडिअखौ नायो, रावबो मिनियालासिनो थानो हाया। जोंनि भारतनि बलिउड सावथुनफोरावबो जों दिनै खोब मिनिनायखौ नुनो मोनो। आरो बिसोरनि मादाव जों नुनो मोनो ओरै जनि लिभार, दिनै नुनो मोनो जोङो साउथ इण्डियानाव ब्रह्मानन्दम, बिथांमोना खोब मानसिखौ मिनिहोनो हायो आरो मिनिनायनि गेजेरजों बिथांमोना मानसिनि माखासे साननाय, देहा, गोसो, बेफोरखौ बिथांमोना खोब गोख्रोङै लाखिनो हायो। बेनिफ्राय जोङो दिनै आथिखालाव आरोबाव जोङो गोदान कमेडियान जों नुनो मोनो। जेरै ओरैजाय सासे इउटुबार दङ, मार्क एन्जेल। दिनै मार्क एन्जेलआ खोब मिनिथाव एक्टिं खालामो, भिडिअ बानायो दिनै, आरो बिनि गेजेरजोंनो बिथाङा मानसिफोरखौ खोब खुसि लाखिनो हानायखौ जोङो नुनो मोनो। बेनिफ्राय जोङो नुनो मोनो हिन्दीयाव कपिल शर्मा। दिनै कपिल शर्माया भारतनि मिलियन्स मानसिफोरखौ दिनै खोब मिनिहोनो हायो आरो मिनिनायनि गेजेरजों बिथाङा मानसिफोरखौ दिनै खोब खुसियै लाखिनो हायो आरो खुसियै थानानै मानसिखौ गोख्रों गोसो, गोख्रों देहा आरो मोजां साननाय बिथांमोनहा लाखिनो हायो। दिनै जोंनि बर'नि बेलायावबो दिनै जोङो माखासे कमेडियानफोरखौ नुनो मोनो। दिनै बर' सावथुनफोराव जोङो माखासे कमेडियानफोर नुनो मोनो। जेरै जोंनियाव दङ फैला मेन्डेला, बिथांमोना खोब मिनिहोनो हायो। बिनि आगोलाव जोंहा दंमोन गणपति बसुमतारी। नैबे गणपति बसुमतारीया खोब मिनिहोनो हायोमोन। बिनिफ्राय जोंनिया दङमोन ओरै साम', जायनि मुंखौ जोङो मस्क' होननानै मिथियो, बिथांमोनाबो खोब मिनिहोनो हायोमोन। बेनिफ्राय दंमोन ओरैजाय थाम्फै दांग्रा दाउखुमै, बिथांमोना खोब मिनिहोनो हायो आरो बिथांमोना मिनिहोनायनि गेजेरजों जोंनि माखासे मानसिफोरखौ गोख्रों आरो खुसि लाखिनो हानायखौ जोङो नुनो मोनो। आथिखालाव जोङो खोब माखासे गोदान कमेडियानफोरखौ जोङो नुनो मोनो आरो बे कमेडियानफ्रा जोंनि थाखाय खोब सासे इम्परटेन्ट बिथांमोना सुबुं होननानै जोङो बुंनो हायो। आथिखालाव जोङो माखासे बर' फिल्मफ्राव जोङो नुयो, जेरै बे जस होननाय, बिथाङाबो खोब मानसिफोरखौ मिनिहोनो हायो। असदा डायलग होनानै, असदा फाव खालामनानै बिथांमोना खोब मिनिहोनो हायो। जों मिथिगौ बर'आवबो आथिखालाव खोब कमेडियान दंसै, खोब फेस्ला फावखुंगुरफोर दंसै। जों मिथिगौ ओरै रामसिंगेलायाबो खोब मिनिहोनो हायो। बिनिफ्राय दङ जोंहा ओरैजाय बिनयमोन, बे बिनय सिंगारा, बिथांमोनाबो खोब माखासे समाव फेस्ला फाव खालामो। बेनिफ्राय जोङो मोनो माखासे आथिखालाव गोदान दिनै इउटुबनि गेजेरजों फेस्ला बानायदों आरो बे फेस्ला बानायनायनि गेजेरजों बिथांमोना खोब रांबो आरजिनायखौ जोङो नुनो मोनदों। बेनिफ्राय गुबुनखौ जोङो खुसि लाखिनो हानाय आरो खुसि खालामनाय, जोङो बेफोरखौ नुनो मोनदों। थारैनो जोंनि जिउआव मिनिनाया गोनांथार।
बयबो मिनिनो लुबैयो, नाथाय जोङो माखासे समफ्राव जोङो हारसिं थानांगौ जायो, बायदिसिना खामानियाव जोङो गोदोनांगौ जायो आरो बेफोरबायदि खामानियाव गोदोनांनायाव बेले बेजे समाजनि जिउ खुंनायाव थानो गोनां जानायफ्राव जोङो माखासे समाव गावनि मिनिनायखौ जोङो खोमानानै लानो गोनां जायो। नाथाय जोंनि जिउआव मिनिनाया खोब गोनांथार। जोङो गुबुनखौ मिनिहोनो हानांगोन आरो मिनिनायाबो गोनांथार। मानोना मिनिनायनि गेजेरजों जोंनि जिउआव गोबां दावगानाय आरो गोबां सोलायनायबो फैयो। बेखायनो मिनिनाया गोनांथार। जोङो गुबुनखौ मिनिहोनो हानाया खोब मोजां। बेनिफ्राय जोङो गावबो मिनिनाया खोब जोंनि थाखाय गोनां। आं सिगाङावनो बुंखादों मिनिनायनि गेजेरजों जोंहा माखासे मुलाम्फा दङ बा माखासे बेनिफिट्स दङ। जोङो मिनिनायनि गेजेरजों जोंनि टेनसन, जोंनि गाज्रि साननाय, जोङो बेफोरखौ स्रां होखारनो हायो। बेनि अनगायैबो मिनिनाया जोंनि देहाखौ गोख्रों लाखियो। जोंनि लोरबां देहा, जोंनि दुरबल, जोंनि बोलो गैयैखौ जोंनि मिनिनाया बेखौ गोख्रों खालामो होननानै जोङो बुंनो हायो।